नङा बेखौ इउपिपिएलनिसो बे होननानै खामानि थिनानै लायो आरोखि बेबायदि दा इउपिपिएलआ जाबाय जेनेबा हमना ला इउपिपिएलआ मा खामानि मोननाङा नामा गोबां कुइसन जालायदों दावराव जालायदों जे रायजो नांला होननानै दा माने कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसन देनो लाबोलाय नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायोब्ला इसेबाबो मिथिनो हागोन बिटिसिनि इसु आरो लोगोसे नैबे समाव बा नैबे थासारियाव बिटिसिआ मा जानो थांगासिनो दं बिटिसिनि रांजोंहाय फरेन कान्ट्रि बेरायनाय आरो लोगोसे गोबां खोथाफोरखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारि सारनि गोख्रों बिबुंथि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला लोगोसे बेजोंनो बड'लेण्ड मुभमेन्ट फिन आरोबाव बिटिआर गोरोबथानि उनावहाय जिथु बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'नाय जादोंमोन फिन आरोबाव बड'लेण्ड मुभमेन्ट गोबां खोथा मोनथिनानै लानो हागोन बेजोंनो लोगोसे एबसुनि प्रेसिडेन्ट खोरोमदाव वारि बिथांनि गोख्रों बिबुंथि जिथु बिटिआर गोरोबथाखौ लानानै आरो लोगोसे फिन आरोबाव एबसुआ बड'लेण्ड मुभमेन्ट खायसे पइन्टफोरखौ नायोब्ला जोङो नुनो मोनो जोङो दासिमबो खौसेयै थानायखौ जोङो नुनो मोनो जुदि जोङो खौसे जायोब्ला जोंनि मोननांगौ जिखिनि मोन्थाय बेखौ मोननायाव जोंनो बांद्राय गोलाव सम नाङा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला बेनिफ्राय नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनो हागोन जों मिथिगौ जे बिटिआर गोरोबथानि उनाव 6 दाननि उन जोंनियाव मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जायो आरो बे एकर्डखौ मावफुंसारनायनि बा मावफुंनायनि बिदिन्थियाव बेखौ सावरायनाय जायो अदेबानि थांनाय दान मोनसेनि गेजेराव खनथाम जोंनि बे सावरायनाया पस्टपन जाबाय दा भारत सरकारा मानो बेखौ पस्टपन खालामदों जों मिथिया दा जेबो जाहोन गैयालासिनो बेबादि पस्टपन खालामनायाव बिथांमोना मावनो गोसो गैयै एबा मावफुंनो थिरांथा गैयै आसाम सरकार आरो भारत सरकारा बेबादि मोनसे गोसो नुनाय एबा गोसो बेरखांनायखौ जोङो नुनो मोनो आरो बेखायनो उननि समाव जोङो बेनि सायाव जोङो गोथों थिरांथा लागोन जाय थिरांथाजों जोङो बे बिटिआर एकर्ड मावफुंनायजों लोगोसे आरो मावफुङाब्ला जों मा लागोन बेखौ जोङो थिरांथा लानानै नोंथांमोननि गेजेरजों जों मिथिहोगोन आलादा रायजो सोलायनायनि थांखिखौ लादों बे आलादा रायजो सोमावसारनायनि जि मोनसे दोनथ'नाय आयदा दुलाराय बर' फरायसा आफादा रिजुलुसन लानानै बिटिआर गोरोबथा मावफुंनाय समाव जों दोनथ'नाय जादों आरो बे बड'लेण्ड सोमावसारनायनि जोंनि जे मोनसे गणतान्त्रिक अधिकारजों सोमावसारनाय बेखौ लानानै जोङो जुदि पुर'नाय जागायफिननांगौबा जोङो थिरांथा लागोन आरो उननि समाव जों बेखौ गेबेङै सावरायनानै गोनां जायोबा जोङो थिरांथा लानो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायथियारि आरो ओरैबायदिबो दुखुनांथावबाव दिनै बेरायनो मोननानै बेरायबाय बाहेरायाव थांबाय ओरै गावसोर बेराय मोन्दों बिरादनो एखेबारे बेखौ फेसबुकाव होलायबावो इउटुबाव हगारलायबावो एखेबारे निउसाव हगारलायबावो लासिं सिं एखेबारे मा मोनखो बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट मोनबाय नामा बेरायनानै बेखौ जे इउटुबाव हगारलायनो फेसबुकाव हगारलायनो बे थाखाया सोरनि बेलाय बे थाखायाथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय बिटिसिनो हरनाय बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेवा खालामनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ नायनो गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय दा बेफोरो होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बे एखे मोजां जादों आरो जों मानो पार्टि खालामदोंबालाय मानो पार्टियाव ओंखारदों पार्टियाव ओंखारनायनि खारना मा जाथि सेवा खालामनो थाखाय समाज सेवा खालामनो थाखाय जों बे समाज सेवा खालामनाय स्पिरिटआ जानानै बहा थांखो जों पार्टियाव ओंखारनाय माने मा जों माने गारि घराबो नांगौ मबाइल माने फन गिदिर गिदिर नांगौ जोंनो दामि दामि जों माने माबा लाक्जारि थानाय जों नांगौ बेफोरो नामा जोंनि पार्टि खालामनाय मावनाया समाजनि सेवा खालामनाय जोंनि सेन्टिमेन्टआ बहा थांखो फालाय बेफोर दुखुनांथाव आं ओंखायनो माने बुङो जोंनाव सेल्फ रेसपन्सिबिलिटि जोंनाव खोब माने खम जाबाय लिडारफोरनावबो जोंनाव बे दायथ'आ गैयिबादि जाबाय जों दायथ'खौ लानायखौ जों नुनो मोनासै आरो दाथ' गोदानै नै दा आं नुबावदों दा एखेबारे दाथ' माने खामानि सेग्रा ओंखारलायबावो दानिया खोनादों आंथ' जोंनोथ' अनेक मानसि खोन्थायो सोर सोर खामानि सेग्रा नामखौबो जों मिथिगौ आं बेखौ उनाव बुंजोबगोन गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं जाथिया देरसिन जोङो बे सोरबा साफा सानै मानसिया देरसिन नङा अबेबा पलिटिकेल हान्जाया जोंनि थाखाय देरसिन नङा जाथिखौ जों नायनांगोन जाथिया अबेबा अलखर गोलैसै नामा जों बेखौ नोजोर होनांगोन दा दिनै बे खयजन बे सिबजों थाफाग्रानो खामानि सेयो होननानै जों बुंगासिनो दं दा बे सिबजों थाफानो खामानि सेग्रा माबोरै अबेनिफ्राय खमथा मोनखो बिसोरो सोर खमथा दं बिसोरलाय दा सिबजों थाफानानै खामानि सेग्रा बे सिबखौ मान सनमान बारायनाय जादों ना मान सनमानखौ फायनाय जादों फालाय बिसोर सिबखौ डेमेज खालामनो नागिरदों ना सिबखौ माने गोजौआव थिखोनो नागिरदों फालाय दाथ' बिदि जागासिनो दं जों खोनागासिनो दं आरो बिटिसि अफिसावबो बिसोर थानानै दादागिरि खालामो बे जागासिनो दं दिनै जों खोनागासिनो दं थाखा फैसा लानाय आरो बिटिसिआवबो पार्सेन्टेज लानाय बायदिसिना बिराद मेला जों दा खोनागासिनो दं दा नों दिनै बे खामानि सेनाय सोरबा गावजों गावबो पार्टि मानसिनि खामानिखौ सेयो जों खोनानाय बादिबा आरो लोगोसे सोरबा माने इउपिपिएलनि जाय मानसिया इउपिपिएल नङा बेखौ इउपिपिएलनिसो बे होननानै खामानि सेनानै लायो आरोखि बेबायदि दा इउपिपिएलआ जाबाय जेनेबा हमना ला इउपिपिएलआ मा खामानि मोननाङा नामा बा गुबुन पार्टिनि मानसिया बे खामानि मोननाङा नामा बे मानोथो इलेक्सनावलाय मानोथो बयखौबो मानोथो भट होनो खावलायामोन फालाय बयबो भट नांगौ बयबो भट हो
मानो खावलायखो दिनै भटआव देरहाखांनायनि उनाव दिनै बे नैबे इउपिपिएल नैबे उमुक बिसोरनो खामानि हरनो नाङा बिसोरनि खामानि हरबा सेनांगौ बेनो निति जाबाय नामा जों दा बेखौ जों सापर्ट खालामगोन नामा जों बेखौ मोजां मोनगोन नामा इउपिपिएलआ मानो खामानि मोननाङा मोनथों मावलायथों बयबो दिनै नों एथ' गिदिर जुदि बयखौ आं हांख्रायनानै भट होबायब्ला दिनै भट होखांनाय देरहानायनि उनाव इउपिपिएलआ खामानि मोननाङा होमबा बे जागोन अब्ला नोंसोरनो भट होदो एबार गासिबो बे साथाम साब्रै बेजों जाय थाफाग्रा फिसा ग्रुप दंनो सिबिजों थाफाग्रा माखासे मानसि ग्रुप दं बे ग्रुपआनो खालामबाय थायो दा अब्ला बिसोरनो भट होदों एबार दा बिसोर देरहाथोंसै दानिया दाथ' रायजो राजानि गेजेराव जेरोखोम माने मोनसे मेसेज थांगासिनो दं रायजो राजानि खुद्रिगासिनो दं दिनै मानो दिनै रायजो राजा थाखा फैसा नागिरो हेल्प नागिरो माने सिबिनि न'खराव फैयो सोरबा इएमनि न'खराव फैयो सोरबा एमएलएनि दरखङाव एखेबारे बिरादनो होंगो दोंगो जोंबो मोजां मोना बिदिखौ बिदि जानो नाङा रायजोफ्राबो दायथ' थानांगौ रायजोफ्राबो आवसाव जानो नाङा थाखा फैसा नागिरलाग्रा जानो नाङा खिन्थु बेखौ सालायदों नोङो बे फरेनाव बेरायनो थांबाय नों कौटि थाखानि एखेबारे गारि घरा लानानै गिदिंबाय जोंनि मानसिफ्रा बिरादनो दामि दामि एखेबारे दा बेरायनाय थांनाय बेखौ नों मबाइलाव नुयो नोङो फेसबुकाव नुयो दा बेखौ नुबाय रायजोफ्रा होमबाबो जोंबो मोननांगोन ना बाथ्राथ' बेनो जाबाय दा अब्ला सोर लायहोदों होनबालाय लायखौ सोर होदों दा जों सोरखौ जाहैनो दा बेफोर जिनिसा जागासिनो दं दा बेखौ जों कन्ट्रल खालामनांगौ बेबायदि जानो नाङा आरो मोनसे जों लुबैदों मा बिटिसिखौ जों मोजां सासन खालामलांथों मोजां दैदेनलांथों बिटिसिआ जों बेखौ लुबैदों आरो जों लुबैदों अन्तत' एबारनिफ्राय जोङो माने मोनसे बुजिनांगोन जों एबार बिटिसिनि डेभेलपमेन्टआ गामि सिंनिफ्राय फैथों गोरिब गुन्द्रा जेराव थायो बे गोरिब गुन्द्रानिफ्राय डेभेलपमेन्ट खामानिखौ लाबोथों आरो बे जेब्ला डेभेलपमेन्ट खामानि जायो बे डेभेलपमेन्ट खामानिफ्राव बे गोरिब गुन्द्रानि जायगानि मानसिफ्रानो मावनानै जाथों सोरबा कन्ट्राक्टर मावदोंब्ला बिसोर लाफानानै मावथों गरफा गरनै फैसा मोनथों बिसोर आर्थिक अबस्थाफ्रा जौगाखांथों जों बेखौ जों लुबैयो आरोखि खिन्थु बे ओरैनो बेयाव थानानै सोरबा इएमजों गिदिंफानानै सोरबा सिपजों गिदिंफानाय सोरबा एमएलए सोरबा गिदिंफानानै बिसोरनो खामानि मोनजोबनांगौ बिसोरनो जे मावजोबनांगौ गासैबो बिसोर गोरिब गुन्द्रा जेबो माने माबा गैया मा जागोन बेलाय बेजों नों माबा रायजो सासन खालामगोन बेबायदिनो समाज दैदेनगोन समाजा बिदि मोजां जागोन दा जों बेफोरखौ जों खोब लुबैयो आरोखि जों गोसो गोरबोजों जों लुबैयो ओमफ्राय जाथिनि जानाखि खामानिफोर दं जाथिनि जेंनाफोर दं बे जाथिनि जेंनाफोरखौ जाहाथे बिटिसिआ माने नायलाङो जों बेखौ लुबैयो दिनै हा हुनि जेंना दं गोबांनो दा हाग्रा बंग्रानि जेरै प्रब्लेम फैदों बेफोरखौ जों बोरै समाधान खालामनो रायलाय बयजोंबो रायलाय बयखौबो लिंहरना रायलाय खिन्थु रायलायनोबो जों जुदि मोनलायलायाबा जोंहा जुदि जगाजगआनो गैलायलायाब्ला होमबालाय माथो जाबावनो दा जोंनाव जगाजग लानोब्ला जों बे सिपजों थाफाग्रा माखासे मानसि बेफोरनावसो खबर लाग्रोनो गोनां जायो बिसोर मोजां बुङोना गाज्रि बुङो जोंथ' मिथिया सिप सारा गैयालै नै बिदिजों खबरखौ मोनो आरोखि सिपआ गैया बबावबा थांदों दा बेबायदि जों लुबैयो जों मोजां बयबो सावरायनानै जाहाथे एमिकेबोल माखासे प्रब्लेमफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो दा खिन्थु बेजों थाफाग्रा मानसिफ्रा जुदि बेखौ जुदि मनिटर खालामोब्ला सिपखौसो बिसोरसो मनिटर खालामोब्ला दा सिपआ बेजोंसो मनिटर खालामजानांगौब्ला होमबालाय मा जाबावगोन दालाय होमबाथ' जानाय नङा जेबो बे अबस्था जागोन आरोखि आं बेखौनो खावलायो जाहाथे बिटिसिखौ मोजाङैनो बयबो सापर्ट खालामो बयबो मोजाङैनो सहाय खालामो मोजां सासन खालामलांदों मोजां खुंलांदों जों बेखौ लुबैयो बड'लेण्ड रायजो दाबियाथ' बेथ' एखेबारे बयनिबो बर' फिसाफोरनि बिखा बिख्लोआव बयबो दंखायो आरो जोंनि बे दाबि बे गारनो हायै दाबि रावबो गाराखै बेखौ हयथ' गेजेराव जोंहा बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव एसे माने जोंनि गेजेराव गोबां कुइसन जालायदों दावराव जालायदों जे रायजो नांला होननानै लिरना लाबोनाय कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसन लिरनानै लाबोलायनाय बेफोराव बोराबलायनाय जादों दा बे खेथ्रआव जोङो आरोबाव आन्दलनखौ जों खालामफिननांसिगोन बे समनिफ्रायनो लाबोनाय जादों जे जों आलादा रायजोखौ जों नांफिनसिगोन जों दिहुननांसिगोन जों आलादा रायजोखौ गाराखै बे जिनिसा सेन्टिमेन्टआ फैदों ओंखायनो जोङो दिनै आलादा रायजोनि बाथ्राखौ जों दिनै बुंनांगोन आरो बे जोंनि दाबि बियो आरो बड'फाया बुंलांखादों जोंनो जे जोङो गेरेमसा बर' हारि दानोब्ला जोंनो आलादा रायजो जोंनो नांगोन आरो जों आलादा रायजोखौ जों जेरैखिया जों सोरजिनांगोन आलादा रायजो मोनाब्ला जों गेरेमसा हारिखौ दानो हानाय नङा आरो आलादा रायजो मोननो थाखाय जों बयबो बर' लिडारफ्रा ज' जानांगोन जों खौसे थानानै जों अहरह संग्राम खालामनांगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदों आरो बुंनायल' नङा बिथाङा गावनि दायरियावबो लिरना गालांदों आं थैनायनि उनावबो बड'लेण्ड रायजोनि आन्दलना जाहाथे अहरह सोलिबाय थायो आरो जोंनि बर' लिडारफ्रा जाहाथे खौसे थायो बे बाथ्राखौ बिथाङा गावनि दायरियाव लिरना गालांदों दा ओंखायनो बे बड'लेण्ड रायजोखौ जोङो दिनै जे माने
बुंफिनबाय बेखौ जों जरदार खालामनांगौ आरो जिहेतु जोङो थांनाय 2014आव जिके पिल्लाया दायथ' माने होजादोंमोन भारत सरकारा एनडिए सरकारा माने जिके पिल्लायखौ दायथ' होदोंमोन जे बड'लेण्ड रायजोनि सायाव माने होथाव बिनि फिजिबिलिटिखौ स्टाडि खालामनो थाखाय वान मेन मोनसे कमिटि जिके पिल्लायनि दायथ' होदोंमोन दा बे जिके पिल्लाय कमिटिखौ जों दिनै रिभाइभ खालामनो थाखाय जों खावलायहरनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जों बुंनांगौ आरो जों दा बेखौनो थाबैनो जोङो गभर्नमेन्टनो मोनसे मेम'रेन्डाम हरगोन जिके पिल्लाय कमिटिखौ रिभाइभ खालामनांगौ आरो दायथ' फिननांगौ बे जों दा बाथ्रायाव बुंगोन हयथ' बै समाव भुल जादों जोंनिया बे समाव माने जिके पिल्लायखौ जेब्लानाखि दायथ' होदोंमोन 2014आव बे समाव जोंना बै समनि एबसुनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'मोनहा उर्खाव गोरा ब्रह्ममोनहा मोनसे रं कनसेप्सन बिसोरो माने जोंनि बेखौ नाङा जिके पिल्लाय कमिटिखौ जों नाङा होननानै बिसोर माने रिजेक्ट खालामदों बिसोरो जिके पिल्लाय गबेक टायार सावलाबायदों बिसोरो बन्द' खालामलाबायदों बेबायदि होननानै बिसोर रिजेक्ट खालामदों आरो बिसोर थ्र' नेगसियेसन माने बड'लेण्ड समस्या समाधान जानांगौ बिसोर बुंदों बे रं जादों बिसोरना दा दिनै जों बे भुलखौ जों दिनै कारेक्सन खालामनांगौ आरो जों बे माने जिके पिल्लाय कमिटिखौ थाबैनो दाना हरफिननांगौ होननानै जों दा जों बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ दाबि खालामनांगौ